नै लोगोफोर सगाव थांनाया गथ' बायै बायै लाबोबाय नै गथ'आ इनार सफ्लाया। नै गथ' गोरलै खांलाबदां। गथ' गोरलै खांलाबबाय। गथ' बानो मोनफेरिनि बानाय आरोना बाजाराव थांनायानो गथ' सासे सासे मोनबोबाय साथाम साथामबो गथ' साथाम मोनबोबाय आरो गथ' गोरलैनि गथ' गोरलैफोरा नै गथ'आ माबायदि नै गथ' गोरलैनि खानो नै गथ' गोरलै बाग्रा सासे बामदो इनाथ' जेवजा सानै मोनबाय नों सासे बामदो सासे बादो। ओइ बाबुना नानि बामनाया नानि नामा ओमफ्राय बानाया बाबु जेवजानो जेवजा मोनबाय गथ' नङा नालाय सोरबा खिथाना इदि माल माथा लाबना बालायनासो लाबोनांबाय नै थिखोनो नालाबा गथ' गोरलै बानो मोनैनि बानाय फोथार बारि बारि बाजार जानाय। थिखोनो नाला फाफ्लि सालायबाय। गथ' गथायनि फिसाला फिसाजोफोरनि रिजाल्ट लायनो थांबाय एबाजिनो मना लाखाबाय माला बायबाय थिखोलायनो हायि बानानै लाबोबाय नै बिदि जायो नामा सोरबा रिजाल्ट लायनो थांनाया मालखौनो हागो हागलाबबाय आरो। सादो दे आंखौ फाफ्लि साजोब्बाय लाजिलायनाय जाबाय आरो। अमानो रुगोन ना मानसिया जागोन इफोर मा खामालखौलाय बेस्रा हायिनि सिगांखिजा लाना फैलायबाय सानै सानै गथ'आ इना सिगांखि सासे उनखि सासे ओमफ्राय नै सिगांखि लाबोलायबाय। खै मास जाखो गथ'फोरालाय मास मोननै मोननै जाबाय नै मास देरलाबायदो।